खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आरबी प्रडाक्शननि थामथि दिहुनथाय बर' फिसार फिल्म अननायनि मुहुरतआ जुरिजेनबाय डक्टर प्रेमानन्द मोसाहारिनो भारत ज्योति बान्था गथायनो साखाफारा आरो BTC ओनसोलनि गनायथि नङै फोरोंगिरिफोरा गोख्रोङै सोमावसारनायनि हुमखि दानिया फैदो आबुं रादाबाव क'क्राझार सहराव गोदानै जोनोम मोननाय जाखांफु बर' सावथुन दिहुनगिरि आरबी प्रडाक्शनजों दिहुनजानाय थामथि दिहुनथाय अननाय सावथुननि मुहुरतआ बृहस्पतिबाराव जुरिजेनबाय क'क्राझार सहराव थानाय काली मन्दिराव गोदानै दिहुननो लानाय अननाय सावथुननि मुहुरतखौ बेखेवनानै होयो आरबी प्रडाक्शननि दिथागिरि रिया ब्रह्मआ पंकज लाहारीनि सुजुनाय आरो राजा नार्जारीनि दिथा होनायाव गोदानै दिहुननो लानाय अननाय सावथुनाव गाहायै आथिखालनि समाजाव सोलिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव अननाय मोजां मोनलायनाय आरो जिउ बाउसोमनायनि गोथां सावगारिफोरखौ रोखा बेरखांनाय नुनो मोनो मख'नाय जायोदि रिया ब्रह्मनि थामथि दिहुनथाय अननाय सावथुनाव गाहाय फाव खालामदों फारियै आथिखालनि जाखांफु लाइमोन फावखुंगुर लिंसार बसुमतारी जाखांफु लाइमोन फावखुंग्रि फुजि बसुमतारी वैंखेल ब्रह्म रिया ब्रह्म आरो थाख्लाय मोनहा खौरांगिरिजों जानाय मोगामोगिनि समाव आरबी प्रडाक्शननि दिथागिरि रिया ब्रह्मआ बुङोदि थामथि दिहुननो लानाय अननाय सावथुननि थाखाय नेपाल थाइलेण्ड शिलं आरो BTCनि गुबुन नायथावना ओनसोलफोराव सावगारि सेबखांनाय जादों होननानैबो बुंबावो Nimaha halus fot Sabah hijaw lababa ang beफोरबायदि बेमारा खाथिफ्राव साबसिनो हायाखै आरो नों बे गाज्रि फारसे हमस'नो हायै बेमार एइड्सबावसो खारदों बे आंनि न'निफ्राय आफा आं मोनथिखागौ बे नोंनि आखलखौहाय नों आंखौ मा होखारदों आंनो थाया नोंनि न'आव थांसै आङो ओंखारलांदोलै हाबा बेफोरबायदि बेमारा आयै हुफ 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 बारफ्रासो थालांबावबाय नामा बेमार एइड्स बेमारबावसो खोनाफेराखैमोन आं हाबा आंनि बंस'आवसो जाबावबाय ड्रामा का आज से स्टार्ट होने वाला है हमारा 3 सॉन्ग्स ऑलरेडी कंप्लीट हो चुका है दुटा सॉन्ग आमी थाईलैंडत शूट करिसु आरो एटा सॉन्ग आमी नेपालत शूट करिसु जेतु ऑलरेडी रिलीज হৈ গল आरो
Riya Brahma ma'am is a film banaya ase. Actually, she is not making this film for her own benefits or business purpose or karone banoa nai. Riya ma'am actually amar pura Bodo culture karone banaya ase for all of us. So फिल्म का नाम क्या है? Onnai. Onnai का मतलब क्या है? It means love. And she wants to show that yes, we can also do it. Ebar hol. Hi. ফিল্মৰ নাম কি? Onnai. আপুনি কি বিচাৰে এই ফিল্মৰ মাধ্যমেৰে? सुपर पड़ा मरम सपोर्ट बुझिसु सपोर्ट चाहिए आप लोग का प्यार प्यार चाहिए আমি দেখিছোঁ ইটছ এ ষ্টৰি অফ লাভ এণ্ড ছেক্ৰিফাইচ এইটো ফিল্মটো আমি কৰিম এইটোত আমি এজন মৰম আৰু মৰমৰ কাৰণে যে বলিদান দিয়ে যে বলিদানো দিব লাগে খালি পুৱাই মৰম নহয় কিন্তু নাপালেও যে কাৰোবাৰ কাৰণে বলিদান দিয়ে এনেকুৱাকৈ আমি এই যোনটো কাহিনী আছে এইটো এনেকুৱাকৈ দেখাম আপোনালোকে যেতিয়া চাব তেতিয়া বেছি ভালকৈ গম পাব তেতিয়া কৈ দিলে আৰু আমি আশা কৰোঁ যে আমাৰ ফিল্মটো ধুনীয়াকৈ হওক আৰু এই ফিল্মটো কেটেগৰী কি ফিচাৰ ফিল্ম শ্বৰ্ট ফিল্ম এইটো আমি ফিচাৰ ফিল্ম হিচাপে লৈ আছোঁ ডিউৰেশ্যনটো এৰাউণ্ড 2.5 hours বা 3 ঘণ্টালৈকে হ'ব আৰু এইটো ইটছ এ ফুল প্লেজ ফিচাৰ ফিল্ম শ্বুটিং লোকেশ্যন we have shot in 2 songs already in outside India, one in Thailand and one in Nepal, and rest the drama part will be shot in Kokrajhar itself and nearby Kokrajhar. Is it your first experience of the feature film in highlighting the social drama? Yeah, it will be kind of my first feature film. Before that, I have been directing some short films as well and some video films. So it will be kind of my first feature. Naparu, kintu ami asha koru je itu amar June July loke complete hoye jabole. Is it action or comedy? Action ase, comedy ase, feature film. Full to commercial hoy, kintu besi bhat ami অলপ ড্ৰামা বেছি আছে আৰু कार्बि आलं जिल्लानि लांहिन चिनालिनि थागिबि गागि बर' थुनलाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था देरहासारगिरि डक्टर प्रेमानन्द मुसाहारिनो गोदान दिल्लीनि इन्डिया इन्टारनेशनेल फ्रेन्डशिप ससाइटिया भारत ज्योति बान्थानि थाखाय सायख'यो फैगौ 16 मार्चआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों डक्टर मुसाहारिनो गथायनाय जागोन मख'नाय जायोदि गागि लिरगिरि आरो थुनलाइगिरि मुसाहारिया डकमुखा थंनबय फरायसालिमायाव बिबुंगोरा महरै हाबा मावनायजों लोगोसे साहित्य एकाडेमि बोर्ड अफ बोर्डनिबो लिंथुमगिरिमोन डक्टर प्रेमानन्द मुसाहारिया बर' रावजों गोबां बिजाब दिहुननानै थुनलाइ सोरजिनायाव नांथाबगासिनो दङ बिटिसिनि सिङाव थानाय गोबां फरायसालिफोरखौ सरखारि गनायथि होनांगौनि दाबिजों फोरोंगिरि मावफारिफोरा दिन्थिफुंबोनाय सोमावसारारि हाबाफारिनि उनाव बिटिसि खुंथाया दिहुननाय गोदान आयेनखौ लानानै बिटिसिनि गनायथि जायै फोरोंगिरि मावफारिफोरा गोख्रों फिनजाथाय फोरमायदों थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव खुंफुंनाय बिटिसि एसेम्ब्लियाव 2016 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय गनायथि जानाय बायदियै 2016 आरो 17 बोसोरनि डाइस क'डनि सोमोन्दै सावरायलायनाय जादोंमोन नाथाय जोबोद सोमोनांथावदि फोसावजाखांनाय बे आयेननि रोखायै फोरमायालासेनो बिल ZA आरो ZBखौ सोलाय-सोल' खालामनानै 5 दाननि उनाव स्रोदै बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि आखायाव गथायनानै होयो बेबायदि थिरांथाया जोबोद दुखुनांथाव होननानै बिटिसिनि सरखारि गनायथि जायै फोरोंगिरि मावफारि गौथुमा बिनि हेंथायै गणतान्त्रिक राहाजों गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानैबो बुङो रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों आरबि प्रडाक्शननि 3थि दिहुनथाय बर' फिचार फिल्म अन्नायनि सावथुन मुहुरतआ जुरिजेनबाय डक्टर प्रेमानन्द मुसाहारिनो भारत ज्योति बान्था गथायनो साखाफारा आरो बिटिसि ओनसोलनि गनायथि नङै फोरोंगिरिफ्रा गोख्रोङै सोमावसारनायनि हुमखि बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों